हेलौ हेलौ औ आं सनजय बसुमतारी बुंदोंमोन सार। आच्छा सनजय बसुमतारी मा अबेनिफ्राय बुंदों? आं बेंटल चिरां डिस्ट्रिक्ट औ पोस्ट अफिस बेंटल थाना रानिखाता। आच्छा ओमफ्राय मामोन आदा खबरा? आदा आंनाव सार ओरैबायदि घटना जादों दा आंनि हिनजावा सानै गथ' दं साथाम गथ' दं सार। बियो आंखौ गारनानै खारलांबाय सासे अबिजा होननाय सेंग्राजों। आच्छा अबिजा होननाय सेंग्राजों माने जामिन थामिन दंजोबखायो नुखानाय मानसिफ्राबो दंजोबखायो। आच्छा ओमफ्राय फिक्सार दंना नोंनाव फिक्सार? मानि फिक्सार दं सार? बे अबिजानि फिक्सार दंना बे हौवानि? आं मैया हरखादोंमोन सार नोंनो। आच्छा दे ओमफ्राय बिनि उनावहाय? बिनि उनाव बियो दा खारबाय खारनानै बे सुनिबार हरावनो ज' बिलिफां 8टा बाजियावनो ओंखारलांदों। ओंखारलांनानै रबिबार फुङाव गाखोदों होननानै न'खरनि मानसियाबो मिथियो। बिमा बिफायाबो नागिरदोंमोन मोनाखै। दा अफिसियर मोनोबा आं जावैसोनि मोखां सोखां नायला आंनि फिसाजोखौनो आं फोजोबखानोसै होनना बुंखादों बुंनायालाय। आच्छा नाङा दे बिदि खालामगुलायनाङा दायो माने फिसाजोखौ मोनोब्ला नोङो बे हिनजावखौ मोनोबा नों लाखिगोन ना लाखिना फालाय? आं बेखौ लालालै सार। हा? आं लाला बिदिखौ। हेल' गाइस आदै मादै आदा बाजै आरो फंबाय बिब' बिनानावमोन आरो लोगोसे आंनि लोगोफोर आंनि मुङा मुस्ताफा प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल। स' गाइस दिनै मोनसे बाथ्रा सावरायबावगोन। सासे हिनजाव बिदिनो खारदों आरो बेनि गेजेराव हौवाया बुंदों कि बे हिनजावखौ नांला खेबसे नङा खेबनै जाबाय खारनाया। स' बाथ्राखौ सावरायगोन। सावरायनायनि सिगां मोनसे बाथ्रा लोगोफोर गुवाहाटीयाव सोर थायो बे भिडिअखौ जाय नायदों नुदोंब्ला जोंनो एसे हेल्प खालाम बे न'खरनो। जाथाय जानायनि न'खरा जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मालपारा माने जायगानि बा एरियाया पस्ट अफिसाबो मालपारायानो आरो बिनि गेजेराव गामिया जाबाय मादैपारा। स' बिनिफ्राय सामी कसारी बिफानि मुङा जाबाय नेपाल कसारी बिमानि मुङा जाबाय मिनि कसारी। स' बिसोर नेपाल कसारी आरो मिनि कसारीनि फिसाला सामी कसारी 15 इयार्स बैसोनि गथ'आ रायलायनो रोङा माने गुंगा आरो बबा माने रायलायनाया आवाज ओंखारा ओमफ्राय बिनि उनावहाय बबा मिथिबायना। बे गथ'आ 3 सेप्टेम्बर 2019 माने मंगलबारखालि थांनाय मंगलबाराव नङा होमबा बै मंगलबाराव। स' गाइस बे गथ'खौ जुदि नुयोब्ला अननानै बे आं स्क्रिनाव फट' होनाय बेनो सिनायोब्ला आरोना गथ'आबो बिराद मोले जेने थेने सिनायनो हायोबा अननानै सिनायथारदो। बिनि गेजेराव जुदि बे गथ'खौ नुयोब्ला खोन्थाना हो। गोमानाय जायगाया जाहैबाय गुवाहाटीनि जालुकबारि होननायखौ खोनादोंना जालुकबारि बिनि खाथिनि मोनसे आदाबारि होननाय दङ जायगा गुवाहाटी आदाबारि माने आदाबारि आरो जालुकबारिनि गेजेरावनो गोमादों माने मिथिबायना। स' बे गेजेराव जालुकबारि आरो आदाबारिनि गेजेराव सोरबाफोर बे गथ'खौ नुदोंबा 15 इयार्स बैसोनि फट'खौ स्क्रिनाव होदों आरो बिनि गेजेराव गाहायाव फन नाम्बार होदों। नुयोब्ला बे गाहायाव फन नाम्बार होनायाव नोंथांमोना कल खालामना खोन्थाहर अननानै। गथ'आ खोनाया बबा गुंगा माने। स' गाइस बेनोमोन। स' एगेनलि मोनसे बाथ्रा कि जोंनि बर' हारिनि गेजेराव आरो हिन्जाव खारनाय जाथाया जादों। बे जाथाया चिरां जिल्लानि सिङाव थानाय जोंहा बेंटल आरो रानिखाता होननाय बा देउलिगुरि होननाय गामिया नङा होमबा। स' हिन्जावनि मुङा जाबाय सम्फा बसुमतारी हौवानि मुङा जाबाय सनजय बसुमतारी। फिसाजो साथाम दङ ओमफ्राय बे फिसाजो साथाम थानाय हिन्जाव सम्फा बसुमतारीया गावनि हौवाखौ गारनानै खारदों खेबसे नङा खेबनै मिथिबायना। स' गिबि खेबसे खारनायाव हौवाया गाव थाखा फैसा हरनो हायैखाय बा एसे जाम्बा नालाय माने बाट गोबां मोजां सियान बिराद मोजां रायलायो आंजोंथ' गोबां मोजां रायलायदोंमोन बाट बिराद रोंनाय बाट फरायनाय लिरनायावसो जाम्बा जानो हागौ बाट थाखा खामायनायाव गोबां माने रोंगौ मिथिया। ओमफ्राय बिनि गेजेराव बै सिगाङाव एसे रां रुफाफोरखौ हरनो हायैनि थाखाय माने खारनायाव बेयाव हौवाया बेखौ एक्सेप्ट खालामना लाफिनदोंमोन। हौवानि बा बिसोर सानैनि सम्फा बसुमतारी बा बिनि हौवा सनजय बसुमतारी न'आ जाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल आरो रानिखाता ओमफ्राय बिनि उनावहाय देउलिगुरि होननाय गामि। स' बे हिन्जावा अबिजा होननाय बेबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय ओमफ्राय थुक्राझार होननाय गामि नामा। स' बे जायगानिफ्राय पस्ट अफिसखौ चिरांखौ होनना बुंदों। अके गाइस मोनसे बाथ्रा स' बे हिन्जावखौ बिनि हौवाया सिगाङाव खारनाय समावबो बेखौ एक्सेप्ट खालामना लाफिनदोंमोन मानो होनोब्ला बै समाव रां रुफा हरनो हाया होननानै बेफोरबायदि साननानै सिगां खारदोंमोनदां आं रां रुफा हरनो हायैखाय। बाट एबार खेबसेयावथ' गोबां थाखा हरो जाहैदों बिथाङा 20,000 बा 18,000 19,000 20,000 गोजोन खामायो। दिनै 8 बोसोर जाबाय बियो महाराष्ट्रआव खामानि मावनाया मिथिबायना। बिनि गेजेराव दा बिनि पि एबा 3 लाखसोनिबो बारा आरो बियो सेलारि मोनो 20,000 मालाबा समाव 24,000 एक्सट्रा इनकाम हाबावो जाहैदों मिथिबायना। स' गाइस इसेबां थाखा मोननायनि गेजेराव खमावबो बियो 15
बा 14,000 आखायाव लानानै बेरायग्रा होननानै बुंदों बे हिन्जावा स' गासिबो बे हिन्जावनोनो खामायनानै हरोमोन गोबां थाखा फैसा लानानैबो खारदों होनना बुंदों बिनि गेजेराव बिनि हौवाया बेखौ निमाहा होआ होनना बुंदों एबार खेबाव आरो बे हिन्जावनि सम्फा बसुमतारीनि बिमा बिफायाबो गोबां दुखु मोनना गाबनानै बुंदों कि बिफाया बुंदोंनो कि बे हौवानि सिगाङाव माने सन्जय बसुमतारी सिगाङाव कि एबार जुदि मोनोब्ला माने आं दानस'खागोन माने बिजामादै आं माने बिजामादैनि सिगाङाव आं बेबायदि लाजिनानै थाबाय थानो आङो बिदि सिगाङाव आङो जि माने आङो कमप्रमाइज बा माबा मोनसे खालामनानै आङो बेखौ आंनि फिसाजोखौ हरफिनबाय एबार खेबाव आं मा मोखाङै आंनि फिसाजोखौ सन्जय बसुमतारीनो हरफिनबावनो जाय हिन्जावा बा जाय फिसाया आंनि असे फिसायानो गुबुन हौवा लानानै बा अबिजा होननाय सेंग्राजों आरो खारदोंब्ला गले गले खारोब्ला होमबा मा बाथ्रा स' हौवाया बुंनाय मथेब्ला बिसोर गामियाव थादोंमोन आरो बिनि गेजेराव हरसे बेयाव बिसोरो हौवा हिन्जाव बिसोरो अबिजा आरो बिनि सम्फा बसुमतारी थादों ओमफ्राय बिनि गेजेराव बिनिफ्राय आरो हर गेजेरावनो दोनखारलांदों जाहैदों स' गाइस फट'खौ होदों आङो सेंग्रानिखौबो आरो हिन्जावनिखौबो होदों स' लोगोफोर सम्फा बसुमतारी आरो सन्जय बसुमतारी बिसोरहा 3 फिसाजो दङ फिसाजो देरसिननि मुङानो जाहैबाय बिदां आरो नैथिनिया जाहैबाय देबिका आरो लास्ट जोबथानिया जाबाय थुनलाइ बसुमतारी स' गाइस बिदां देबिका आरो थुनलाइ नङा होमबा बिसोर फिसाजो 3खौ गारनानै सम्फा बसुमतारीया खेबसे नङा खेबनै खारबाय गिबि खेबसे खारनायाव हौवाया निमाहा होबाय बिकज बिनि हिन्जावनि बिमा बिफायाबो कमप्रमाइज खालामबाय जानाय नंला होननानै खेबसेखौ निमाहा होदों होननानै गामिनि मानसिफ्राबो बुंबाय स' बिनि गेजेराव बेखौ निमाहा होबाय नैथि खेबाव बिनि हौवाया रागा जोंबाय आरो बिनि गेजेराव बे हौवाया बेनो गोबांबो रां रुफा हरखायोमोन बिनि गेजेराव दायो बे हौवाया बेखौ निमाहा होनाय नंला होननानै बुंदों आरो बेखौ नांलाबो होननानै बुंनाय जादों स' बिनि गेजेराव दा मिटिं खुंगोन आरो मिटिं जागोन बिनि गेजेराव बे हिन्जावा जेराव थायो बेयावनो फैनानै बे मिटिङाव नुजाफैनानै गावनि हौवाजों थानाय थायै बेखौ रायलायनानै लायो जाहाथे आं बेखौ रिक्वेस्ट खालामो बिनि हौवायाबो रिक्वेस्ट खालामो आरो बिनि गेजेराव आङो बे मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों कि सोरबाफोर मानसिफ्रा बेसोर अबिजा बे पिक्चाराव नुनाय आरो सम्फा बसुमतारीखौ नुयोब्ला नोंथांमोना गाहायाव डिसक्रिपसनाव नाम्बार होनाय आरो स्क्रिनाव नाम्बार होनायाव कल खालामनानै खोन्थाहरनो हागोन बयनिसिमबो रिक्वेस्ट आरो मोनसे बाथ्रा कि बेफोरबायदि भिडिअखौ नुनानै नोंथांमोनहा मा सोलोंदों आं बेखौ मिथिनो लुबैदों लोगोसे जोंहा मानसि बुथारनाय नङा होमबा गावनि बिमायानो गावनि फिसाजो जानाय समानखौ बुथारनाय बा गावनि हौवाया गावनि हिन्जावखौ बुथारनाय बा गावनि बिफायानो गावनि फिसालाखौ बुथारनाय गावनि फिसालायानो गावनि बिफाखौ बुथारनाय नङा होमबा स' गोबां बिदिनो जालायगासिनो दङ आरो गोबां जायगायाव थांनानै मानसिफ्रा थैलाबायनाय नङा होमबा स' बे मोनसे साबधान बिदिब्ला गावखौ एसे सामलायनो बा गावखौ एसे साबधानै प्रटेक्सन खालामनानै लानो नाजानाय नङा होमबा स' नों जुदि हाबा जादोंब्ला नों हिन्जावखौ ओरैबायदि दा हगारसार जे नोंनि हिन्जावा नोंखौ गारनानै खारनाय जे नोंबो जुदि नोंनि हौवाया ओरैबायदि सोरजोंबा रायनाय मानाय जादोंब्ला नोंबो ओरैबायदि दा हगारसार बे हौवाखौ रायनायाव ओरैबायदि राय माने गोबां राय आरो नोंनि हौवाखौ आरो नोंबो जुदि नोंनि हिन्जावा गोबां बिदि जादोंब्ला नोंबो नोंनि हिन्जावखौ राय आरो बुजाय बिदिनो माने एक्सचेन्ज जालाय आरो सोलायलाय माने जुदि हिन्जावनि गेजेराव जादोंबा हिन्जावा हौवाया बुंदोलाय बुजायदोलाय जुदि हौवाया जादोंब्ला हिन्जावा बुजायदोलाय स' आरो मोनसे खोथा आं हौवाफोरखौ मोनसे एवारनेस होनो सानो जुदि नोंथाङा हाबा जादोंब्ला बे हाबा जानायाव नों हिन्जावखौ लाबोदोंना फिनो नङा होमबा स' बिनि गेजेराव नोंनि धन सम्पतिखौ बेनो होनो बा बिनि नामै लिरनानै होनोथ' नों बे हिन्जावखौ लाबोआखैना स' बिनि बिमा बिफाया जुदि बे हिन्जावनो हरफादोंबा बे बेलेग खोथा नोंनि धन सम्पतिखौ बे हिन्जावनो लिरनानै होनाय मानाय बे मोनसे गेदेर बाथ्रा मानो होनबा नोंनाव जेबो धन सम्पतियानो गैया जिखिनि धन सम्पति दं बे हिन्जावनो लिरना होबाय बे हिन्जावा जुदि अबेबा जायगायाव खारबाय अब्ला नों मा खालामगोन बेथ' नाम साम गासिबो बे हिन्जावनि नामावसो दंजोबो स' बेफोरखौ एसे दिमाग लागायनानै एसे गाज्रि मोनलायनाङा माखासे हिन्जावफोरा बेफोरबायदि भिडिअखौ नायदोंब्ला गाज्रि मोना नोंसोरबो बुजि बा नोंसोरबो जुदि हौवाजों हाबा जादोंबा अब्ला नोंसोरनाव जुदि हौवानियाव जुदि सम्पति दंब्ला बा हौवानि जुदि दङब्ला अब्ला नोंसोरबो हौवाजों नाम एसे एनै खालामनानै ला आरो बेनि उनावहाय हौवाफोरनि गेजेराव जुदि हिन्जावफोरनो जुदि नाम गासिबो लिरना होजोबोब्लाथ' नोंहा खैफोदथारसै बेटा नोंनि जिउआव जुदि बे हिन्जावा खारबाथाय गैलाबो नङा होमबा स' बेखौनो रिक्वेस्ट खालामो स' जुदि आं बेखौनो बुङो बै गथ' 15 इयार्सनि बैसो रायज्लायनोबो रोङा आरो खोमाबो खोनाया सामि कसारि बा नेपाल कसारि बा मिनि कसारिनि फिसाज्ला सामि कसारिखौ जुदि आदाबारि बा जालुकबारि गुवाहाटि जायगायाव मोनोब्ला स' प्लिज इनफर्म खालाम कन्टेक्ट नाम्बार डिटेल्स होदों डिसक्रिपसनावबो होदों स' थेंक इउ गाइस